बायदिसिना थासारि जादों नाथाय स्कुल खुनु दिन फासयबोआखै लेखा फरायनांगौ गुन गोनां सोलोंथाइ लाबोनांगौ होननानै बेसेबांबा नारा नाजाबोदों धरना होदों रेलि खालामदों आन्दलन खालामदों जोंनो गुन गोनां सोलोंथाइ नांगौ जोंनो मास्टार नांगौ बे गासैखौबो लानानै आन्दलन खालामदों फरेस्ट ओनसोलाव रायजो जानाय बर' फिसाफोरनि हानि मोनथायखौ लानानै बेसेबांबा गोबाव समाव खारबोदों बे फरेस्ट ओनसोलाव जेरैखिजाया हानि मोनथायखौ नांगौ होननानै दिनै जाय मोनफ्रोमबो बिथिङाव दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 50 बोसोराव खामानि मावबोनायखायनो दिनै बर' हारिनि मोनफ्रोमबो जेंना जेंगोना गासैखौबो मोनफा मोनफायै बिजिरनानै रायजो राजाफोरखौ बुजिनो हादों आरो सरकाराबो बुजिनो हादों नाथाय दुखुनांथावा बेसोर मानगोनां रायजोफोर एखम्बा दुलाराय बर' फरायसा आफादखौ लानानै नागां जागां साफा सानै मानसिफ्रानो सोंखारियो बायदिसिना खोथा बुङो दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिनायनि सोलायै दुलाराय बर' फरायसा आफादखौ गोसो गोरबोजों मदद होयोब्ला अनोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा आरो दाबल खामानि मावबावनो हागोन हारि जौगानायाव गोख्रोङै हारिखौ दैदेनलांनो हागोन मानग्रा रायजोफोर दा ओंखायनो आङो बे समाव बयखौबो खावलायो बे समा दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिनायनि नङा आङो 111 बोसोर आफादगिरि थाबाय बिनि सिगाङाव गासै 19 बोसोर दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरु आफादाव थाबाय आरो बै समाव आङो गोबां मानसि लोगो मोनबोदों जाय मानसिफ्रा सानसे बेलासेनि थाखाय एबसुखौ सापर्ट होआ एबसुनि खोथा बुंनायफोरखौ बिथांमोना मानिया नाथाय उनाव थांनानै बे एबसुनि मावनाय दांनायखौनो बिथांमोना बाख्नायनो गोनां जायो खुनु लामा गैया जायो दा बेनिखायनो आं बुंनो सानो दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव सन्देह खालामनायखौ गारनांगौ मानोना दुलाराय बर' फरायसाफोरा हारिनि मोनसे गोथार आफाद सोरबा एबसुनि बारग'लांनानै सोरबा गोरोन्थि मावदोंबा बे जुदा बाथ्रा नाथाय एबसु थानाय समाव रावबो बिबानगिरिया बिदिनो जुदा माने हारिनि गोरोन्थि गोनां इनाय खामानि मावनो हाया आरो एबसुआव मोनसे सिस्टेमानो दङ बिएसएसनि जा डिस्ट्रिक्टनि जा ब्लकनि जा आनसलिकनि जा जि लेभेलनि लिडार जाया मानो प्राइमारिनि जुदि बियो गोरोन्थि खामानि मावोबा बे एबसुआव थानो मोना एबसुनिफ्राय बाहेर जानो गोनां जायो दा ओंखायनो रायजोफोर दिनै गहपुर हालामाव गोबां जेंना दङ बिश्वनाथ आरो सनितपुर मोननै जिल्लाखौ बिटिआरजों दाजाबफानांगौ होननानै दिनै मोनसे कमिसन लानानै जोङो गोख्रोङै खामानि मावबाय थादों बेखौ लानानै सानैसोआ सानफा सानै सोंखारियो सानफा सानै माबा मोनसे बुङो एखम्बा बर' कसारियाव थागोन होनो एखम्बा बिटिआराव थागोन होनो ओरैबायदि गोनो गोथो खोथाफोर बुंनानै रायजो राजाफोरखौ मिसलिड खालामनो नागिरो नाथाय मानगोनां रायजोफोर मुलुगाव ओरैबायदि बिदिन्थि दङ मोनसे सोमावसारनाया 100 बोसोर लादों नाथाय बे सोमावसारनाया सानसे बेलासे जाफुंसार जादों आरो जोंनि सोमावसारनाया दिनै जाफुंसार जानायनि लामायाव थांगासिनो दङ मोनसेनि उनाव मोनसे आगान जोङो दावगाबोगासिनो दङ दा आं सोंनो लुबैगोन गहपुर हालामनि रायजो राजाफ्रा मा लुबैयो बिटिआराव थानो लुबैयो ना बर' कसारियाव थानो लुबैयो नोंथांमोना स्पष्ट बुंदो थानो लुबैयो बयबो बुङाखै खिन्थु थानो लुबैयो ना लुबैया थानो लुबैयो दा थानो लुबैयोखायनो जोंबो लुबैयो मानगोनां रायजोफोर बड'फाया बुहुमनि बर'फोरखौ खौसे खालामनानै मोनसे गेरेमसा हारि दानायनि बिबान होलांदों आङो दिनै राजखान्थियाव फैनांदों गोसो जानानै फैयाखै राजखान्थिया आंनि खुनु जिउनि थांखि नङा दाबो आङो राजखान्थिया आंनि थै बिखा बिखौ सोनो नागिराखै आङो सासे बर' फिसा हिसाबैसो थांना थानो लुबैयो आंहा मावनांगौ खामानि गोबां दङ राजखान्थिनि अनगायैबो गोबां खामानि मावनांगौ दङ होननानै आं सानो दा ओंखायनो गाबोन समफोर हारिनि खहा जानाय बेबायदि थासारि फैयोबा राजखान्थिया जोंनि थाखाय खुनु दिन गिदिर खामानि नङा रायजोफोर जों हारिनि थाखाय अराय सम गसंगोन थांनाय समाव जाय दैदेनगिरिफ्रा दङ बिथांमोना कार्बि आंलंनि बर'फोरखौ हाजोआरि ट्राइबेल सोनायखौ बिथांमोना फेलें जाबाय गावसोरो बिबानखौ मोनखांनायनि उनाव गासैबो खोथाखौ बावलांबाय सनितपुर बिश्वनाथाव हानि मोनथायखौ मोननांगौ बे बाथ्राखौ फंसेबो बुङासै जोङो नाजाबोदों फरायसा आफादाव थानानै आरो दिनै सरकाराव फैबाय सरकाराव फैनाय लोगो लोगो जोंनि गिबि खामानियानो जाबाय बे हा हुनि जेंना सोलोंथाइनि जेंना हारिनि गासैबो जेंनाफोरखौ बोस्रांनानै हारिखौ मोजां मोनसे थासारियाव लाबोनानै गेरेमसा हारि दानाया जोंनि बिबान दा बेनिखायनो नैबे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा आसामनि मन्त्रि जाय बिथाङा बिटिआर एकर्डआव दायित्व लादों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ लिंनानै लाबोदों आरो आंबो बिथांखौ खावलायनो जेरै सनितपुर आरो বিশ্বনাথ এই দুটা জিলার আমার মুখ্য সমস্যা হচ্ছে বন অঞ্চলের ভূমির অধিকার 2006 চনত আইন হৈ যোৱাৰ পিছত এই অঞ্চলৰ ৰাইজে বাচ্চা আছে যে এই অঞ্চলৰ
অঞ্চলত ভূমিৰ পাট্টা পাব, ভূমিৰ অধিকাৰ পাব। কিন্তু শ্ৰদ্ধা ৰাইজ, আজি আপোনালোকে নাভাবিব অকল শোণিতপুৰ বিশ্বনাথৰ যে বন অঞ্চলত ভূমিৰ অধিকাৰ পোৱা নাই এইটো নহয়। বিটিআৰ অঞ্চলত 6 সিজন ট্ৰাইবেল অঞ্চল হোৱাৰ পিছতো এতিয়ালৈকে বন অঞ্চলত ভূমিৰ অধিকাৰ পোৱা নাই। আৰু যোৱা কেইদিনমান আগলৈকে মই নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ প্ৰেচিডেণ্ট হয়, মই নিজে আন্দোলন কৰিছিলো, মই এতিয়া সংগ্ৰাম কৰিছিলো। কিন্তু আজি চৰকাৰত আহি এমাহ ভিতৰত আমি ষ্টাডি কৰি দেখিবলৈ পাইছো বহুত কাম কৰিব পৰা কাম কিন্তু কিছুমানে নকৰাৰ কাৰণে প্ৰব্লেম হৈ আছে। আৰু আজি আমাৰ বিটিআৰ চৰকাৰ আৰু অসম চৰকাৰ মিলি পেলাই যিখিনি কাম পেণ্ডিং আছে কৰিব লাগে, কৰিলে মানুহৰ লাভ হয়, জনসাধাৰণৰ লাভ হয়। জনসাধাৰণে নিজৰ ভূমিৰ অধিকাৰ লৈ, নিজৰ মৌলিক অধিকাৰ লৈ, মানৱ অধিকাৰ লৈ, সাংস্কৃতিক অধিকাৰ লৈ জীয়াই থাকিব পাৰে। এইখিনি প্ৰদান কৰাৰ কাৰণে আমি ক্ষিপ্ৰতাৰে কাম আৰম্ভ কৰিম। আৰু আপোনালোকে হয়তো শুনিছে বিটিআৰ অঞ্চলত আমি ভূমি প্ৰদান কৰা আৰম্ভ কৰিছো। অসম চৰকাৰৰ আজি সন্মানীয় জ্যেষ্ঠ মন্ত্ৰী ডাঙৰীয়া আছে, মই অসম চৰকাৰক আহ্বান কৰিছো অতি শীঘ্ৰে যেনেকে ভূমি প্ৰদান কৰি আছে এই বনাঞ্চলৰ সমস্যাটো সমাধান কৰাৰ কাৰণে এই কি আমাৰ ইনিচিয়েটিভটো আগবঢ়াই দিব লাগে। ইয়াৰ বাহিৰে এডুকেশ্যনেল ইনষ্টিটিউচনৰ প্ৰব্লেম আছে, ৰাস্তা ঘাটৰ প্ৰব্লেম আছে। আমাৰ এটা আঁচনি আমি বিটিআৰ ৰেকৰ্ডত লৈছো, এইটো আছে মাছবাদৰ পৰা হলংগিলে এটা নেশ্যনেল হাইৱে সজাব লাগে। এই কামবিলাক আৰম্ভ কৰিব লাগে। रायजोफोर होनो नागिराखैमोन, नाथाय नोंथांमोना मिथिगौ जोंनि सुक्तियाव माजबादनिफ्राय हलंगिसिम मोनसे जों राजा लामा होनानै दोनखादों आरो बेनो जोंनि सिमा गायखानाय। बेखौ जों मालाबाबो गारनाय नङा। नांगौबा सानसे साननै गोबाव जागोन जोङो बेखौ नारा नाथा नाजालांबाय थागोन। दा ओंखायनो आं गोलाव बाथ्रा बुंला रायजोफोर, जेंनायाथ' गोबां दङ। आं न'निनो मानसि, उनाव फैनानै रायज्लायबावगोन। मुंख्लंफोरनि माखासे एक्सग्रेसियनि खामानिया सोलिगासिनो दङ। मार्टियार फैमिली एक्सग्रेसियन या काम आरम्भ হ'বলৈ গৈ আছে। ইতিমধ্যে যোৱা 24 তাৰিখত 40টা ফেমিলিক দিয়া হ'ল। এনডিপি ৰিহেবিলিটেশ্যনৰ কাম অলৰেডি হৈ গ'ল আৰু বাকী থকাখিনি নেক্সট কিছুদিনৰ ভিতৰতে এইটো হ'ব। এনডিপিৰ যিসকল অভাৱগ্ৰস্ত আছিলে, বিভিন্ন পৰ্যায়ত কাম কৰিছিলে, তেখেতসকলক মিলিটাৰী পেৰামিলিটাৰী সংস্থাপন দিয়াৰ কথা চিন্তা কৰা হৈছে। স্পেচিয়েল কোৰ্ট গঠন কৰাৰ কথা ভাবা হৈছে। स्पेशियल कोर्ट दानानै जायफोरा जेराव दङ बिथांमोनखौ बर'नायनि थाखाय माखासे सिन्था खालामनाय जादों। दा ओंखायनो रायजोफोर जोंनो एसे सम नांगोन। थांनाय 8 माससो कर'ना भाइरासनि थाखाय खामानिफ्रा पेन्डिं जाजोबदों आरो दायो मोजां थासारि फैनाय लोगो लोगो मोनसेनि उनाव मोनसे मोनसेनि उनाव मोनसे जों खामानिफोरखौ मावदों। सेपारेट डाइरेक्टरेट जाबाय बर' बिजोंनि थाखाय, बिनि खामानिया सोलिगासिनो दङ। बर' बिजोंनि फरायसालिफ्रा प्रभिन्सियेलाइज जानायनि खामानिया सोलिगासिनो दङ। बे गासिबो खामानिखौ मावफुंनो थाखाय एसे सम लागोन, नाथाय बे खामानिखौ मावनोनो जों राजखान्थियाव फैदों। बे खामानिखौ मावनायानो जोंनि गुबै थांखि। आं बारा गोलाव बाथ्रा बुंला, जोबथारनायाव बयनिसिमबो गोसो गोरबोनि अननाय सिबिनाय बावहरबाय। दिनै नोंथांमोना मालाबाबो सानो नाङा जे जोङो बेसेबांबा गोजानाव दङ, बड'लेण्डनि सरकाराबो नायना नाया, आगोलनि बायदि सम नङा बियो। नैबे समाव जोङो गासिबो बिग्रायारिफ्रानो दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे बिबानगिरि, एनडिपिनि बिबानगिरि ज' जानानै जों सरकार सालायदों आरो बे गासैबो ओनसोलखौ नायनाया जोंनि बिबान। जिखिना बर' कसारियाव थांगोन बिथांमोनजोंबो जोंहा मोजां सोमोन्दो लाखिनानै बर' कसारि ओनसोलनि डेभेलपमेन्टखौ खालामगोन। जिखिना दिनै बिटिआरआव हाबगोन बे बिटिआर ओनसोलनि जौगानायखौबो जों खौसेयैनो मावगोन। दा बेखौनो आं बुंनानै गासैबो हाबाफारिखौ जाफुंसार होनायनि थाखाय नोंथांमोननिसिम गोसो गोरबोनि साबायखर बावहरनानै बिथांमोनजोंबो जोंहा मोजां सोमोन्दो लाखिनानै बर' कसारि ओनसोलनि डेभेलपमेन्टखौ खालामगोन। जिखिना दिनै बिटिआरआव हाबगोन बे बिटिआर ओनसोलनि जौगानाय